मोनसे गिख्रंथाव अर खामनायाव 35 गला खामनानै सेवहांगार फ्राय 50 लाखसो दोहोन खहा। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव अर खामनाया शिबसागरनि स्टेशन सारियालि सानफ्रोमबो हाथाय जिरायनायनि। बे अर खामनाया थांनाय हरनि समाव कारेन्ट सर्ट सार्किट जानायनि जोहै अर खामदों होननानै खौरां मोन्दों। बे जाथायाव गासै 35 गला खामनानै सेवहांगार फ्राय 50 लाख दोहोन खहा जादों होननानै खौरां मोन्दों।